Masnaफोर आंनि Jobanivlog to start हम कफिन केसा बरो वाइ सय माजे जे फगवान नै महरलान सनाफोर दामुगै एमफ्राय ब्लग्सखौ पुरा जोबोर सेलांबाय जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामदों आं मा बाथ्राखौ बिराद मिनिनो ओंखारदों नायदो जोंहा दिनै पुरा स्टेज टाइपनि खोंसोलायदों आरोना दानिया मोसाफैसिगोन जबां मुसाहारि होननाय बायदि थारमाने सोनाफोर फिसा खर्म होनाया दिनै आरोना रबिबारावहाय बे बिथाङाबो आलासि फैनाय बिस्रा खावब्ला सिब्ला जागासिनो ओरै दङ जोंहा बेवाइ मतलब बेवाइ होना आं आदासो होनो बिरागासिनो फुंनिफ्रायनो बिराद बेस्थ आरो रावदो बानोसै भिडिअआवहाय अमा बेदरफ्रा साफा जाजोब्बाय आरोना ओमफ्राय नै ओरैहाय रेजेकखौ गोदाबाय एकदम मा गोदानायाव हिट आरोना बिसोरो ओरैबायदि आरो ओरै दङ आमायालाय ओरै दङ जोंहा आमाय उनगासिनो दङ बिथांमोन नङाबाथाय बहा जानो आरो ओरै दं एकदम अमा सुथारग्रा आसलिया बेनो अमा सुथारग्रा आसलि आरोना ओमफ्राय ओरै दङ जोंहा आलासिफोरखौ लाथ'नाय जायाखै ओरै दङ संगिरिफोर आरोना एकदम नैबेबो बिस्रा आलासिसोमोन उफाय गैला किसान बाजारनि आलासि फैदोंमोन नालाय बंस'फोर ओमफ्राय उफाय गैया आरोना मावनाय दांनाय माने एफा मोजां भिडिअ मा होनोमोनलाय लकेल दाउ लकेल मुरगि ओरै जोंहा बिजावजालिया सिबाय गेन्द्रिबाबो गवा आरोना नै जिराय जिराय मावनाय फुंनिफ्रायनो एकदम बेस्रा फायसो जों बिबाजै आरो आब'सो होनखायो नालाय खुनु खोथा गैया ओरै दं केमेरा लानायखायसो बै माबा दांनायखौ लाखोना माखो बेयो सबसे आसलि फुंनिफ्रायनो संगासिनो जोंहा ओरै आब' आरोना गोदाव सोराव जायो नामा माबार ओंखार दसे ओरै आं मिथिया नोंनाबो गोजाम आंनाबो गोजामाबो आंनाबो मुसिनायसो आंबो देलायनो मोनखायाखै दालि संबाय ना एवबाय दाउ संबाय ओमफ्राय अमा बेदर संबाय बे आब'आ आरोना अमा बेदर रेजेकआ दासो हनै जाय फाराफारि जादों खिन्थु नैबे आब'आ पुरा संबाय नैबे आब'आ बायदिसिना हानांगौ हाबाय ओमफ्राय सासे लाब्रा संग्रा आब' बबाव थांखो आरो ओरै इफालेयासै आमा रानि पुरा एकदम हुलुस तुलुस मावनांगौ आरोना बयबो ओमफ्राय ओरै बिराद बिब' फंबाय सानैजों बिराद एवखुगासिनो आरोना रेजेकखौ केमेरा लाफैबा एरलायलायो खोमा रेजेक आरोना नै गेसावहाय आरो दासो लादों आं बेसे लाबावनांगौ दासो अन खालामदों थानाय मानि थानानै 12टा बाजियावसो ब्लग्सखौ स्टार्ट खालामदों थेवबाबो आंखौ बिथाङा जाबाय होनदों आरोना दुगैनो मोनाखै लोबनो मोनाखै मानसिया दहायनिफ्राय गथ' मानोथो ब्लग्स लायाखैसो होनलायलांबाय ब्लग्स लायो नालाय ओमफ्राय आंहा आइनि बंस'फोर आलासिफोरा फैनानै साहा लोंखांनानै सानदरिङा हाजो बुरलुंबुथुरखौ नायनो थांदों आरोना ब्रह्मपुत्र दैमाखौ एसे नायनो थांदों मन्दिरबो दं नालाय एसे संनाय खावनाया मोनजोबाबो एसे दंबावो ओमफ्राय फैफेरिफोर फैनाय नालाय आमाइमोन दङ आनैमोन दङ काजिन सिस्टारफोर दङ दासो समाय मोनदों आब' एकदम फुंनिफ्राय समायानो गैया आरोना ओंखायनो दासो मायदों आङो खर्म खालामनानै लानो बेबायदि बेखायनोथ' खामानि हालखा जानायखायसो आङो एकदम स्टार्ट खालामदों आरोना बुस्थुखौहाय मोननै ब्लग्स ओंखारगासिनो आंना ओरै आंना आलासियाबो स्टेज नुनायखौ मिनिनानै थैनोसै आङो ओरैबादि आरोना बिफाया होनबाय एसे मानसिफोरखौ खबर माबा आवथेनांगौ नालाय थैनोसै आङो नै ओरै आब'खौ नायगासिनो आङो लाब्रा संग्रा ओंखाम संग्रा आब'आव थांखो होननानै ओरै दङ जोंहा बिजावजालि लाब्रा संग्रा माबा ओंखाम संनाय आब' एकदम उफाय गैया आब' नों बिजाब लानो नागिरदों नों बिनिफ्राय फ्राय राइस सकलय आंनि ओंखाम संनायनि किटचेननि एकदम हालोदखौ नायदो ओरैबादि आरोना ओमफ्राय बिजिनिफ्राय बिमानि जात थाब फैगोन होननायखाय आं मैया फंबायनाव फैसा सोना हरनानै मिस्थि ओमफ्राय फुजिया बायना हरफादो मालाय माबानि किसान बाजारनि आलासिफ्रा फैगुलायबाय सा लोंखांगुलायनानैसो लानानै फैबाय आरोना ओरैबादि उपमान आं दा ओंखाम जाखांनानै होनोसै आरोना आमाइमोननो आनैमोननोहाय मा साननांगौ खिथाबाय आं बिसोरनो आइनो बिदि होनहरदोंमोन आं दाबो फैयाखै होननानै एरना होजोब्बाय आङो मिन्थियाहां नङाबा आलासिसो जागोन ना बिजामादैया मा मिस्थिबो गैया फुजियाबो गैया होननानै जानाया देरसिन नङा होमबाबो आलासिखौ लेंहरबाय जखन ओमफ्राय नै ओरैहे भगबान लाजाथ'ला आरोना सोनाफोर ओरै एसे दोनफैथ'नाय दङ माला लागाव मोनबाय होदों आब' मोखांखौ देखायाखै आब' सिन्था खालामनाङा ससेल' जानोनो आरो माथोबाव मावगोनबो जागोनबो होननायसो जानोसै मोदोमबाय आरो साखियाबा बोरैथो मिन्थिनो धुनिया दिया दे लागाव धुनिया ब्रह्म
धुनियाटा कम हल लाखिरे रानी नायना मानसिफ्रा बिराद मोजां ओमफ्राय स्टेज खांलायनाय जाग्रा बानायबाबो याव फैदो आमाय ओरै ओमफ्राय नै आइनि बिब' बिनानावफ्रा एकदम मालाय सावरायलायगासिनो आरोना ओमफ्राय लाहोलायबावा गावसोरखौ ओमफ्राय मानोथो आंनि फिल्डजों नायग्रा नाङा नाङा आं देखाया सनमाननि खोथा थायो दा एसे एसे लानायाव बिदि देखायजाया हामा आरोना खाजि जादों एसे एसे नै जोंफ्रा लोंनाय जानायाव बेस्थ' एसे माने एसे क्लिप लाबाय आरोना बिदि लाबाय थानो हायाखिसै समय गैया माने आं दुगैयाखै दासिमबो बेनो बे दं आरोना एकदम जोंना बिबोनाङा 40 नाम्बारनि गस्ला गाननानै ओरै जोंहा नै मावगिरि बिथांमोना जाबाय उखैबाय नालाय आरो माथोबाव ओइहाथ' मालाय एकदम बेखौथ' पिबि ब्लगसो नुबाय थाखायो गेजेर गेजेर मालाय नासो जालायलायो बेहा ओरैबायदि आरोना बिसोर आब'आ खेमसे दुगैस्रां लोबस्रां मिस्थ्रिनो ओंखाम जाहोनानै फैफिनबावनांबाय बे राहा गैया मानो होनबा आंबो देनां मावगोन मालाय बेनाबो फिसाजोफोर दं गवा आंनावबो आंबो मावगोन नालाय ओंखायनो आं इसोर थांसै जाराव गाज्रि ना हरनाङा होनलायो गावजों गाव इयो बिमानि बिनानावफोर ओरैबादि आरोना दादागिरि बिराद हेल्प मोनो आहाय आङो गोदो सिख्लानिफ्रायनो माथो जाखो फ्रि फैयो नामा आंबो फ्रि फैयोमोन लाना थाङो दै लोंनो होग्राया बेनो थांबाय जोंना आलासिफ्रा गंसे थांबाय बिजनि पार्टि बिसोर किसान बाजार सोरबा बङाइगाव ने थांदो दे निजिरा थांदो टाटा माला फैदे आं गैयाबाथ' फैजानाय नंखाया नालाय दे नैबे मोनसे बेयाव सोर नोंसोर मा मोखां लाखोमागोन नामा होनदा औ एलाय एकदम पार्टि काजिनफोर नै जेव जाव नायथों मोजाङै नायथों जोंना ट्रेक्टरासो नामा जोंना बिदि गैया ट्रेक्टरसो गारि भारा बोबाय थायो बेनो जोंहा दे बिराद आलासिफ्रा नोंसिनाबा आंखौबा मा साननांगोन मा मानांगोन टेनसना बिसोर फुंनिफ्रायनो जाहोनाया गिदिर नङा आंखौबा मा मोनलांगोन बिसोर ओइ थांदो होमबा दे बिमा थांदो दे थांदो मुनु थांदो दे आगै थांदो थांजोब्बाय दे लेथ्रा ट्रायना आलासिफोरखौ बिदाय हरबाय आं थांस्रांजोब्बाय आलासिफ्रा सिन्था गैला आरो एबार दंबावो जोंहा मोनासियाव बुरै पार्टि आरोना बिनाफोर आं नोंसोरनो खिन्थानायानो जायाखै मानि पार्टि नैबे फिसाजोनि जन्म जानायनि पार्टिखौनो जोंहा जाहोनाय जायाखैमोन आरोना दै सारनायनिखौनो फुजा होननानै ओरैनो खालामनानैल' दोनदोंमोन ओमफ्राय उनाव जाहोगोन होननानै दोनदोंमोन आरो दा ओमफ्राय दिनैसो आरोना फिसाजो 2.5 बोसोर जालायलायबाय आमा बा फैसाया बुरजा दा फैदो होमबालाय फैसा बुरजा मोनथारदों आंखौलाय बिराद गोरा हमो नुदों जोंहा आगोलाव 20 थाखा 30 थाखा मोनबानो गोजोनोमोन बिसोरो एकदम 500बाबो आखायाव हमथाना लाबाय थायो आरोना बिमानो होआ ओरैबायदि एसे ब्लग्स लादां हनै मालाय बिराद मावगासिनो दङ एसे मोजां लालायबावसो आंनावथ' मावहैनो सोलाबखाया ओरैबायदि गाज्रि दा थांदो गोदिमादि नै जानायासो थांगोन दे गाइसमोन साराय फुलबानो जायोदि जा आलासिफोर थांबाय एबार सिन्था गैला एबार जों जा दं गोदि मोदि गुलुं मुलुं जानोसै दा थांगोन खालामजोबाखै थाब थांजोबा बाखैहाय र' अमा दादा फिसा ओंखारबाय थायोबा आं मा खालायनांगौ थाब होनानै फैदो अयथासारा इसोरो जानोबो आरो लेंबावनांगौ मानसिखौ आंखौथ' लेंलायनाय नङा जानो फै मादै ओरै फैगोन आं मादै फैबाय सनालाय ज' थांजोबदों गासिबो लेंफैनो मोनाखै आं नोंखौ ओरैबायदि जाबाय सिनाफोर ओरैबायदि आखाइ आथिं गोदोना रम रुवायजोब्बाय आं आलासिफोरखौ बिराद लेथ्रायैनो बरायबाय लेथ्रायैनो बिदाय हरबाय मोनथिया आंखौ मा सानलांखो सिबाय बिजामादैया बिदिसो दोनो आं फिसाजोखौ सानलायनाय आरोना बिदि जेबो नङा खामानिनि थाखायनो एकदम हाख'वासै आरोना ओरैबायदि आरो नै दा दंबावो बुरै पार्टि बेदर आरि
एसे दंजोबखाजोबो ओमफ्राय एसे खम जानायखौ एवनोसै आरोबाव बिथै बिखा बेदर मोजां दङ ओमफ्राय आं मावग्राफोरनो ओंखाम बोथिसे जाहोनो हायाखै मामबार जानोसै मावग्रा आब'मोन बाजैमोन दङ नालाय उथुमाय हाग्राफ्रा आबर फैला उथुमाय हाग्राफ्रा आंना नारि खाथा नालाय बे माबा उथुमाय हाग्राफोर होननांसिगोन ना ओइ नांलानो आदा ओंखाम दासो आरोना मोदायफ्रा जोंना बिसोरनो गामियारिफ्रा बिदि गंलायनाय बुरै गैला आरोना बिसोरसो जा नुदों ओमफ्राय ओरैनो एफा बोबाय आरोना बर' नियम जोंहा बेथ' गोदोनिफ्रायनो दङ गारनो हाया ओरै दङ जोङो ग्रिद जिरायनानै सोरबा उथिबाय सोरबा लोंला लेथेर फेथेर ओमफ्राय इयाव एसे बुरै गाहिलागायलासिनो दङ बारा हाला माने बिसोर बोनो आरोना ओंखायनो बिसोरल'सै गोदिमोनदि ओमफ्राय कयेकजन लोगोफोर फैगोन बास मा जारौ जाला नामा आखाइ मावबाय नामा ए आंलाय आखाइ मावबाय जादों गैला इसिबाय दिना बिदिनो थांबाय आंना जेबो नंला बुरै लिस्टआव माबा मोनजासिगोन बिसोरबो मोनजाबाय बे बिजावजालि जानायानो मोनजाबाय नालाय उथुमाय हानायनि आंबो ना मा होनो गासै बावैसोनो आंबो उथुमाय हानायनि मोनजासिगोन दे औ बेखौ जादोंमोन खर्मआ दाबो जोबाखै आरोना ओमफ्राय मा होनो ओंखाम जाबाय माइ दै हानानै मेंनाय बेस्राफोर औ गाव दाबो जाखाङा आबरना ए मालाय स्ट्रं जायो गोदो फिसाफोरखौ जाहोनायखौनो दासिमबो जा आब' जा बिजाव जालिसो जादो आब' नारि खाथा हाग्राफ्रा आखाइ मावलायनाय आंखौ हास्लिंलायनो नागिरनाय आंदोलाय आब' उथुमाय हानो लागे माबाव एकला हैनो नागिरनायफ्रा उथुमायफ्राव जेबो नङाहाय मा जाहोनो एसे सेख्रा मासे फुथारखानाय आखाइ मावलायनाय उथुमाय हाख्लेंनो नागिरो बारा मोजां नङा मानसिफ्रा जादो सोरबा जाखांबाय सोरबा जागासिनो आब'आ दाबो मोनजायाखै ओमफ्राय बेनो सबसे बांसिन मावबाबो दासिमबो मोनजायाखै थाथों बेहा न' खाथिनिया गाबोनबाबो जायो ओमफ्राय नै बेस्रा बेबो आब'आबो जायाखै बेस्रा गैया हुलुस थुलुस बिसोरसै आरोना ओमफ्राय ओरै सिबाय गेन्द्रिया एसे मेंबाय थेवबाव लेंहरफिनदां हारसिं मानो थानो बेयाव दावराव होननानै औ दे रायलायगोनसै नारि खाथा होनबा जोंना बर'फ्रा रायगोन जे उथुमाय सारनाय दै सारनायसो बुङो ओमफ्राय ओरै दङ नै दासिमबो जोबाखै आरोना दासो आयं बेस्रा नै लिडार माने लिडार दाहा एकदम गाहेला गाहाया नंमारगौबो नै नायदो रावबो बारा बैसो नङा इयो आयंआनो बांसिन बैसो दा बिखुनजोसो जायो बारा लोङाहाय बियो नंखायसो आयंआ थगायदोंसो जा गामियाव बर'फ्रा एसे सोलिखायोना आयं सिन्था गैया आरो ओरैबायदि माने रोंखागौ आरोना नार्सखौनो नांलाया ओंखायनोथ' धन्यबाद होमबा मा सिन्था गोदोनि फर्मुलाफ्रा सिन्था गैया आयं दासिमबो सोरबा सर्ट भबिसत नांगौबा मोननो हागोन आरो 72आव जोंहा एकदम बाहागिसो आरोना बिखुनजो एकदम बाहागि नायदो बे आयंआनो बैसोसिन ओमफ्राय नै बाखिया बेबायदि नङा आरोना नैबे आयंआनो मेन आं ओंखायनो होनदां आयं आंहाबो मोनजानो बावला बिसोरखौ रुजु ओंखायनोथ' बिहामजोजों बिखुनजोजों नारि हाग्रा गोजा नामा दे होमबा आयं एसे फोरमायना हो
जन्म खालामनो जुदों हेफाजाब आयै लाइफ प्रुफ नै बे आब'निखौ नैबे जोंहा आयंआनो आरोना बेबायदि मानसि थानांगौ दे गामियाव सोर प्रफेसर ना आब' बिदि मानसि थानांगौब्रा आच्छा आच्छा जावजाया नै मादैखौ नायदो मादैखौ नुखायो पिबि ब्लगनि बिखुनजो जोंहा बिखुनजो जायो ओमफ्राय बिनि सानै फिसालाखौबो जावजाखौबो नै जोंहा लाइफ प्रुफ होमबा नों दानो लावनो नाङा मोजाङै थाखा आं सानैसो खांबावबाय एबार हस्पिटालाव थांला आं सानै लाबावगोन आरो आं गामियावनो जानोसै सोर सुथेनो आखाइ थिखांदो ओमफ्राय नैबे होमबा माथोबाव बास होनबा डाक्टार अजाबो नाङा जेबो नाङा गोजोन आरोना ओरैबायदि हेफाजाब नार्सफ्राथ' नोंखौ उख्रा उख्रिसो बुंबावो रायबावगोनसो नोङो सरखारिफोराथ' खायफा रागा रागासो बुंबावो ओरैबायदि आरो सानायखौनो बावलायनाय होमबा नों जेबो जाथ'नाङा दे आं लाबावनो हागौ दै सारनाय जाबावनो हागौ जोंहा फैथ'नो आब' होमबा जेबो सिन्था गैया होमबा साथाम फिसा दं आबोना आरो नैबे मादैनो सानै होमबा नायदो आरो दंबावो सोर ना होमबा लाइफ प्रुफ दंबावो सेस होमबा नै साबोसे सब ओइ नै मेला डाक्टारखौनो नांलाया लांलाय नाङा नर्माल एकदम खस्थ' मस्थ' एकदम डाक्टारनि खामानि मावदों डाक्टाराव लांबाथ' सिजारिन खालामगौमोन होमबालाय डाक्टाराव लांबाथ' सिजारिन जागौमोन होमबालाय ना नर्माल गामियावनो हाननाय सका हेफाजाब जावजायानो डाक्टाराव थांनाखैबा मादै ना मा सिन्था होमबा एक्सपिरियेन्सखौ नायदो बेसेबां जोंहा नङा होमबा आब' एसे आयंखौ बोरै बिना हरदो गोलाव जोरथारथों होननानै आरोना गामियाव एसे माने बयबो जाहाथे खुनुरुखुम ना आब' डाक्टार मोनस्लाबाबा आयं एकदम जेबो जानाङानो गोरा थानांगौ नोङो माबा मोनसे जाबा रायजागोनसो आंजों गोरा थानांगौ लाङा इसोरखौ रायजानांगौ इसोरा गवा बे इसोरखौ रायनांगोन गाइसमोन इसोरा रायहर दा लांथों ओमफ्राय नै ओरै बारा रायज्लायबाय थाजाया आंहा एसे बोस्रांसैलाय नै जोंहा ओरै नै आयै फिसाफोर आयै ओरै गाइसमोना गय जाबाय जोंहा जारौमोनहा ना जारौमोन गोजासो बिसोरो गासिबो लोगो गोजासो आंनि जाबाय जारौ गया दे ओरैबादि हिट माने थिलायाव नालाय थिलानिफ्राय गाखोलाय ओंखारलाय खयबार हायो नोङो 20 बारसो हायो ने हायो हाथारो मानसिखौ नायबा नुखायो मालाय नुदों ओरैबादि फिट आरोना जेबो जायाबा देहायाव थिला न'निफ्राय 20 बारसो गाखोलाय ओंखारलाय खालामनो हायो ओमफ्राय नैखौथ' जोंहा गोसोआव दंखायो हायनारि ब्लग्सनि बिखुनजोआ बिजाब जानिसो नोंबो हायो ना आब' खयबार नोंहा एसे खम बिनिफ्राय ओंखायनोथ' ओमफ्राय मालाय मोसौ थोसौ दं नालाय उफाय गैया बिसिना ओंखायनो बिसिनि उदैया मडेलिंफोर बायदि फिसा फिसा गोजानै पातलि कमरिया गोजानाय दैनाथ' एकदम उदैयानो बाथाबनाय आंखौ रायगासिनो दङ बिसोरो बुरैफोरखौ बिदाय हरखांनानै बोस्रांखांनानै जि गोबाव उन्दुबाय आङो गोबाव माने बेसेबां गोबाव उन्दुखो आं बिफा 10ता 11तायाव खोमा 1 घन्टा फिसाजो गाबनानै आरोना बास ओमफ्राय सेंग्राफ्रा दासो थांदों जाहैदों जेबो मिथिया आरोना आं गावसोरनो खुराबाय गावसोरनो जाबाय गावसोरनो सियार बोथ्रोदनानै गालांबाय नैबे बिथाङा ओरैबायदि खस्थ' मोनबायना क्रेडिट ग'स टु दिस बिथां होननायसो जानोसै नालाय बिथां थेवबो माने खामानिया बिराद मोजाङै मोजां जालांबाय आरोना थेलेबलेब अमा मासे बायनाय जादों
भिडिअखौनो लानो सोलाबला अमायाबो लाबोनानै बेयावनो एफा मोजां फोसाबफैदों मादों खिनोनो सोलाबाबा अबाव भिडिअ खिफिननोबो टाइम गैया ओरैबादि आसलि बेस्थ'आ बिदिखौसो बुङो आरोना आलासिजों माजों ओमफ्राय सोरबा बुंबासो भिडिअ लाला जोंखौ होनबासो मबाइलखौ दिहुननाय जायो आरोना खुनुरुखुम मबाइल नागिरनानै लानाय जायो फिसाजोनि माबा दै सारनायनि ओंखाम बा जायखिजाया मोनसे मेम'रि हिसाबै एसे मोजां भिडिअ लानो सानदोंमोन आं फिसालाखौ बुंदोंमोन बाबा नों भिडिअ खालाम होननानै बेबो हनै मालाय गेलेनानै नायफात्ता बबाव रोंबायबायनो जाखिनि लाबाय बेनो लाबाय आलासिफोरखौ एकदम दागा मागा लानायानो जायाखिसै रावखौबो बबाव सोर बबाव मा नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो सानदोंमोन आरोना मोजाङै मोजां जोबनानै थांबाय बिराद गोजोननाय मोनबाय बिराद गोबावनि उनावसो जों बिदि बेफार खालामनाय जादों जोंनि हाबानि उनावसो जोंनि हाबानि उनाव बिबोनांनि आथिमंगल खनसे आरो ओमफ्राय नै दा बिराद गोबावजोंसो बिबोनां मोनाथ' फैयासै गोजानद्रायबो जाहैबाय नालाय उदालगुरियाबो साधारन नङा ओमफ्राय सोरनाबा दा दोनथ'नोसै उन्दुनोसै माने जायफोरा आंनो बेखिनि शेयार खालामनाय ब्लग्सखौनो फुराय नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो ओमफ्राय बे गामिनि लोंनाय जानाय एसे बुरैया जोंखौबो लादो आरि होननायाव मोजां लानाय जाहैयाखिसैबाबो जाखिनि लादों गाज्रि मोननांला आरोना लोंनायफोरा एसे नुजाफाबाय बर' नियमाथ' थाखायो लोंनाय स' बेखिनियानोमोन थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय